हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोग्रा खालामाथिनि प्रटेक्शनखौ जों गाबोननिफ्रायनो होगोन। ये बड़ी अच्छी बात कही आप। माखासे इउटिउबारफोरा माखासेखौ जों थोंजोङै मुं खारिनानै बुंनो हायो, खिन्थु जों खारिनो गोसो गैया। माने जानला मोनला नङैनि हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोग्रा। What? बिसोरो जाहाथा मेसेज होलाबायनानै मानसिनि गेजेरावहाय बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरबाय दङ। आं बिथांमोनखौ सांग्रां जानो होदों। हारिनि थाखाय मावनो नागिरदोंब्ला आरो हारि मावनायजों लोगोसे गावनि उदैनिबो सोमोन्दो दंब्ला मोजां मावथों। नङाब्ला बे हारिया खहा जायो।